गिबियावनो सिफुं हारिमु आफाद रौमारिनि साफ्रोमबो बिबानगिरि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे जोबोद मोनसे गोग्गानाय मोनदों जे सिफुं हारिमु आफादा जों बयबो मिथिखागौ जे आथिखालाव नैबे समसिमाव बर'फोरनि गेजेराव जोबोद मोनसे बर'नि समायना रमायना हारिमुखौ मुलुग दरबाराव दिन्थिदों होननानै बुङोबा सोरबा हान्जा दङबा बे सिफुं हारिमु आफादाबो मोनसे। दा दिनै बिथांमोनहा दिनैनिफ्राय 15 साननि मोनसे मावबादा लादों मायाव जे जोंनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बा दामजुनि सायाव आरो बेयाव गोबां बर'फोरनि लाइमोनफोर जाखांफुनाय लाइमोनफोर हाइ स्कुलाव फरायनाय हायार सेकेन्डारि कलेजाव फरायनाय बिथांमोना दिनै सोलोंनो फैदों। दा बे बेलायाव जोङो हारिनि हारिमुवा मोनसे हारिनि सिनस्रि थांनानै थानायनि मोनसे सिनस्रि हारिमुवा गैयाबा मोनसे हारिया थांनानै थाया। बेयाव राव आरो हारिमु बे मोनसे हारिखौ फोथांनानै लाखियो होननानै बुंनाय जादों। दा रावखौ सिदा सिदियै नोङो फोथैनो हायानो जेला हारिमुवा थैयो रावाबो थैयो। नाथाय जेला हारिमुवा थांनानै थायो रावाबो थांनानै थायो जाथियाबो थांनानै थायो जाथिया जौगासारो। दा बेखायनो जोंनि बर'नि समायना रमायना मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेखौ बुहुम दरबाराव दिन्थिनो थाखाय लोगोसेयैनो जोंनि इयुन जोलैफोरनो जुग जुग दिनै बिनि मोनसे फोरोंथाइ होलांनो थाखाय सिफुं हारिमु आफादा जिबायदि मोनसे बिथांमोना जि राहा लादों बियो जोबोद बाख्नायथाव। बिथांमोना जाफुंसारथों इयुन जोलैया जाहाथे जोंनि हारिनि हारिमुखौ बुहुम दरबाराव खोन्थानो थाखाय बेबायदि मोनसे माखासे मावबादायाव बा सोलोंथाइ निस्सय लानांगौ। दिनै जोङो गोग्गानाय मोनदों जे जोंनि मोसानाया दिनै इउनिभार्सिटि लेभेलाव मोसानायनि मोनसे आयदा जाबाय। बेजों जोंनि मोसानाया जुग जुग थांनानै थागोन। नाथाय मावबादाफोर जुदि खुङाब्ला जों एवारनेस मोनसे लाबोआबा बे हयथ' मालाबाबो थांनानै थानाय नङा। जोलै टु जोलै आथाल टु आथाल गालांनांगौनि थाखाय बेबायदि मावबादानि जोबोद गोनां जादों। ओंखायनो आङो जायफोर सोलोंनो फैदों बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव जाफुंसार जायो। सिफुं हारिमु आफादनि नाजानाया जोबोद मोनसे जाफुंसारो। बर' हारियाव बेबायदि मोनसे हारिमु आफाद इयुनावबो आरोबाव नोङो जोथोन लानो थाखाय बाय हाजारथा उजिथों बेखौ आं मिजिं खालामदों। जोबनायाव बयनिबो गोजोन हामलायनाय जासिनानै जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै आं बेखिनियाव बुंबाय। मानो होनबा आइजो माहारिनि गेजेराव बिथांमोननि हारिमु आफादनिफ्रायनो सिफुं सुनाय दामनाय देनायाव जाखांबोदों आरो लोगोसेनो दानि फैबाय थानाय लाइमोनफ्रा बिथांमोननि जिखिनि आइजोफोरनि जिखिनि बिब'फोर फोरोंनायनि गेजेरजों माबायदि मिजिं थिदों? नंगौ, जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे जोंनि दामनाय देनाय सिफुं दामनाय खाम जथा सेरजा दामनाय बियो जोंनि हौवाफोरनियावनो सिमा जानानै दंमोन। आइजोफोरखौ खालि मोसानायावल' बाहायनाय जायोमोन। नाथाय रौमारि ओनसोलाव दिनै सिफुं हारिमु आफादनि बिनि दैदेनगिरिफ्रा दिनैहाय खाम दामो बिथांमोनहा, सिफुं सुयो बिथांमोनहा, मोसानायनि अनगायैबो जोंनि सेरजा दामो आइजोफ्रानो। आरो बे बर' माहारियाव मोनसे जावरिखांनाय निस्सय लाबोदों। आरो बे सिफुं हारिमु आफादा दिनैहाय जोंनि ओनसोलावल' नङा, भारत हादरनि खना खनला गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलाव बिथांमोनहा दिन्थिफुंहैनानै जोबोद मोनसे बाख्नायनाय मोनबोदों। बिथांमोनहा जोबोद मोनसे अनसायनाय मोनबोदों। आरो बेखौ नुनानै दिनैहाय जोंनि जाखांबोनाय आइजोफ्रा दिनैहाय लैहोर लैहोरै आवगायबोदों। बियो जोङो बुंनो हायो जे हारि मोनसे थांनानै थानांगौबा बे हारिखौ जोथोन लानांगोन, बे हारिखौ अनसायनांगोन। आरो जाथि मोनसेया जिथु हारिमु आरो रावाव थांनानै थायो, बे राव आरो हारिमुआव थांनानै थानांगौब्ला हौवाफोरल' नङा आइजोफ्राबो बाहागो लानांगोन। आरो आइजोफोरल' नङा, मोसानायाव हौवाफ्राबो बाहागो लानांगोन। आरो बिदिसो हारिया मोनसे गेरेमसा निस्सय माहारि जागोन। बेखायनो सिफुं हारिमु आफादा रोजा रोजा साबायखर होनायाबो थोजासे नङा जे रावजों बाख्नायनानै बिथांमोनखौ फोजोबनो हाया। जे मोनसे जिबायदि गिदिरथार मोनसे खामानि बिथांमोनहा जावरिखांनाय लाबोदों। आरोबाव बे सिफुं हारिमु आफादानो दिनैहाय माने मावबादा खुंदों। बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बे हारि आरो हादोरनि थाखायनो मोनसे बाख्नायथाव आरो गोग्गाथाव हाबाफारि होननानै आं सानो। निस्सयकै बेयाव हारिमु आफाद दङ, जोंहा हारिमु डिपार्टमेन्ट दङ। बे हारिमु कालचार डिपार्टमेन्टआ थारैनो
बेफोरबायदि जायफ्रा समाजाव बिहोमा होबोदों, जायफोरनि हाबा मावनायावनो जाथिनि हारिमुवा आथाले आथाले थांनानै थागोन आरो बेयो मोनसे हारिनि हारिमु हिसाबै थांनानै थागोन बेल' नङा। हारिमु आफादा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायखौ जेला मोजाङै लाखियो, मोजाङै बेखौ फोरोंलांबाय थायो, अब्ला गुबुन गुबुन हारिमु माने हारि माहारिफोरनि गेजेरावबो बिनि मोनसे गोहोमा निस्सयकै गोग्लैयो आरो बे मोसानायनि गेजेरजों बे गोहोम जेला गोग्लैयो अब्ला माहारिफोरनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिंफोर फैयो, अनलायनाय फैयो, सहायलायनाय फैयो, मदद होलायनाय फैयो। बेखायनो जि सिफुं हारिमु आफादा जि खामानिखौ मावदों बियो मोनसे माने सोदोबजों फोजोबनो हानाय, बाथ्राजों बुंनानै जोबहोनो हानाय बिहोमा होदों बेखौ जोङो बुंनो हाया। बिनि बियन्ड थांनानै बिथांमोना बिहोमा होगासिनो दं आं सानो।